खुंग्रिं दालाइसा एबसुआ थामथि दालाइसा खोन्दो रोंगौथि सायख' आनजादखौ दिनै खुंफुंबाय। खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय मोनफ्रोम गुदि फरायसालिनि थाखो 4 आरो थाखो 5 नि फरायसाफोरखौ लानानै फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनाय थांखिजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बादि देग्लायबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा दालाइसा खोन्दो रोंगौसा सायख' आनजादखौ दिनै खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारियाव गासै ओनसोलनि सिङाव थानाय आनजाद मिरु हिसाबै गंबा गुदि फरायसालियाव खुंनाय जायो आरो गासै थाखो 4 आरो थाखो 5 नि 163 फरायसाफोरा आनजादाव जिरायो होनना खुंफुं आफादनि मासिगिरि बिथां गनखलाल नार्जारि आरो खुंग्रिं दालाइसा एबसुनि आफादगिरि देरहासार बसुमतारिया बुंथियो। आच्छा, दिनैहाय जोंनि बे खुंग्रिं दालाइसा एबसुनि बानजायनायाव 2024 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 18 अक्ट' बे अक्ट'खालि थामथि रोंगौथि सायख' आनजाद दिनै लानाय जादों। दा बेयाव खुंग्रिं दालाइसा एबसुनि सिङाव जेसेबां गुदि फरायसालि दं, थाखो 4 निफ्राय थाखो 5 सिम गासैबो फरायसा फरायसुलिफोरखौहाय बे रोंगौथि सायख' आनजादाव सुबिदा होनाय जादों, जाहाथे भबिसत फरायसा फरायसुलि बिथांमोनहा फिउचाराव रोंगौथि सोलोंथाइ लानायाव बाहागो लानायाव गावसिनि रोंनायाव मदद होनो हानाय बायदि, दावगालांनो हानाय बायदि बिथांमोननि भबिसतनि मोजांखौ सिन्था धारना खालामनानै बे जोंनि खुंग्रिं दालाइसा इउनिट एबसुनि जेनाखि बानजायनाय, जेनाखि थांखि उद्देश्य, बेयो खोब मोजां जादों। बेयाव जोंनि खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय गासैबो गुदि फरायसालिनि फोरोंगिरि सारमोनहा बयबो गोजोननाय फोरमायदों। दा फैयै फैयै देग्लायहाय खुंगा थामथि, दा बे खुंगा थामथियाव आंखौ सामलाय आफादनि आफादगिरि हिसाबै फोरोंगिरिनिफ्राय सायख'दों। थिग बेबायदिनो फैगौ बोसोरफ्राव आरो सासे गुबुन पारमानेन्ट अर्थात रेगुलार फोरोंगिरि बिथांमोनहा चेयारमेन हिसाबै सायख'नाय जायो। दा आसा खालामो बे रोंगौथि सायख' आनजादनि गेजेरजों फरायसा फरायसुलि साफ्रोमबो गोजोननाय आरो मोजां मोनदों। जोंबो फोरोंगिरि हिसाबै खुंग्रिं दालाइसा एबसुनि बे रोंगौथि सायख' आनजाद खुंनायखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसा खालामो बे थांखिया जेब्लायबो जाफुंबाय थाथों आरो मावफुंलांबाय थाथों होननानै आङो मिजिंथिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेनो फोजोबनाय जाबाय। दिनैहाय खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावहाय थामथि दालाइसा रोंगौथि सायख' आनजाद 2024खौ जोङो खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय 17था गुदि फरायसालियाव जों लानाय जादों। बेवहाय जाहैबाय जोङो सेन्टार हिसाबै जों मोननो हादों बेवहाय मोनबा। बेवहाय गिबियाव दङ जाहैबाय थाइगिरगुरि एलपि स्कुल, बिनि सेकेन्डआव दङ जाहैबाय खुंग्रिं हाइ स्कुल, आरो थामथियाव दं जाहैबाय 525 नं हाथिदुरा एलपि स्कुल, 4 नम्बराव दं जाहैबाय 764 नं खरफागुरि एलपि स्कुल, 5 नम्बराव दं जाहैबाय दैगुदुं एलपि स्कुल। बावहाय गासै जोंनि 17था एलपि स्कुलजों जमा खालामनानै 163 फरायसाफ्रा बेवहाय एग्जामाव आनजाद होगासिनो दं। दा बिनि गुबै आरो थांखि आरो नोजोरानो जाहैबाय जोंनि ओनसोलखौ एबा जोंनि इयुन जोलै गथ'फोरखौ जोङो
माब्रैबा जोङो सोलोंथाइ बिथिंखौ गोजौ फारसे लांनो हायो आरो जोंनि ओनसोलखौ जोङो जौगाहोनो हायो बे थांखिजों जोङो खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों जाहैबाय जोङो थामथि जाबाय बियो थामथि खेब रोंगौथि सायख' आनजाद जों बेखौ दा खुंबोगासिनो दङ बेवहाय जोङो फिथाइ हिसाबै जोङो जोंनि गथ'फोरखौ जोङो बे एग्जामनि गेजेरजों जोङो कम्पिटिटिभ एग्जाम APSC IPSC फोरबायदि पेपार बानायनानै जोङो एग्जामखौ जिरायहोनाय जादों बेवहाय जोङो खोब मोजाङैनो साक्सेसफुल खालामनो हादों आरो जोंनि फरायसुलि फंबाय बिनानावमोनहा सोलोंथायाव एसे गोजौ फारसे दावखोनायखौ जों नुनो मोननाय जादों।